दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर डेरा चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट आरो गोजोन होनाय जागोन, मानोना आं दिनै बे भिडिअआव खोन्थागोन नोंथाङा माबोरै गुगोलाव गावनि फट'खौ लोगोनो खोन्थानानै गोजोननाय मोनगोन। जेरै नोंथाङा गावनि नेमखौ सार्च खालामब्लानो गावनि फट'आ गुगोलाव फैगोन। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ गोसो होनानै जोबजासिम नायलां। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङाबा जेबो बुजिनाय नङा। बे भिडिअआव आं मोनसेल' आदब खोन्थागोन, मोनसे आदबजों नोंथांनि फट'आ गुगोलाव फैगोन। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, गुगोलाव गावनि फट'खौ लाबोनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन? एसे खस्थ' खालामनांगोन। माबायदि खस्थ' खालामनांगोन बे भिडिअ आं खोन्थागोन। बयनिख्रुइबो सिगां प्ले स्ट'राव लांदो। बेयाव लांनायनि उनाव मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन। बेयो जाहैबाय गुगोल प्लास। बे एप्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामब्ला नोंथांनियाव जिमेल आइडि आरो नाम बिगोन, होनब्ला होदो। बे एप्सआ गुगोलनि मोनसे एप्स। बेयाव जों पस्टखौ आपल'ड खालामनो हायो। नाथाय नोंथाङा गोसो होनांगोन, बे गुगोल प्लासआ मोनसे ससियेल साइट, नाथाय गुगोलआ खालि मोनसे सार्च खालामना नायनो हायो। बेयो मोनसे सार्च इन्जिन। बेयाव नोंथाङा आपल'ड खालामनो हाया, जेराव सार्चल' खालामनो हागोन। होनब्ला माबोरै जों गुगोल प्लासआव गावनि फट' आरो पस्टखौ आपल'ड खालामनो हायो आरो गुगोलाव सार्च खालामब्ला फैहोनो हायो, बेखौल' आं खोन्थागोन। गिबियावनो नोंथाङा बे एप्सखौ अपेन खालामदो आरो हम पेजाव लाबोनानै आगदानि गाहायाव मोनसे पेन्सिलनि सावगारियाव क्लिक खालाम। होनब्ला बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा बेयाव फट' पस्ट खालामनांगौ। लोगोफोर, गोसो होनानै नाय माबोरै आपल'ड खालामनो आरो अब्ला बे आपल'ड खालामनायखौ गुगोलाव नुनो मोनगोन आरो सार्च रेंकआ माला नुजागोन बेखौ खोन्थागोन। बिनि थाखाय गाहायनि राइट सामथिंआव नोंथाङा लिरनो नांगोन नाम। गुगोलाव मा सार्च खालामब्ला नुहोनो बेखौ नोंथाङा नाम एबा जायगानि नाम होनो हायो। अब्ला आं नामखौ होनोसै देरहा बसुमतारी। नोंथाङाबो गावनि मुंखौ होनो हायो। आं एगजामपोलजों नोंथांनो खोन्थाबाय। बिनि उनाव गाहायाव फट' आपल'ड खालामनो थाखाय केमेराखौ क्लिक खालामना होदो। होनब्ला नोंथाङाबो गावनि फट'खौ सेलेक्ट खालामदो। आं होनब्ला फट'खौ सेलेक्ट खालामबाय। बेबायदि फट' फैबाय। गुगोलाव सार्च खालामब्ला गावनि फट' फैगोन आरो लकेसनखौबो नोंथाङा होनो हायो, बबेनि बेजों सार्च रेंकआ बांसिन जागोन। बिनि उनाव पस्टआव क्लिक खालाम। जेरै नों पस्ट खालामब्ला बेयो गुगोल प्लासआव थागोन। बिनि उनाव बे पस्टखौ रिफ्रेश खालामनांगौ। होनब्ला आं पस्टखौ रिफ्रेश खालामबाय आरो नुनो मोनबाय देरहा बसुमतारी पाब्लिकखौनो दोननांगौ, बयबो नुनायनि। बिनि उनाव नोंथाङा एसे खस्थ' खालामबाव। बे पस्टखौ गाहायनि शेयारनि सावगारियाव थुनानै हो। शेयारखौ क्लिक खालामदो आरो कपि फैगोन। कपि लिंक खालामनानै नोंथाङा फेसबुक, इन्सटाग्राम, व्हाट्सएप जेरावखि जाया नोंथांनि एकाउन्ट दंब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगो, मानोना थाबैनो गुगोल सार्चआव फैनाय बायदि। बे लिंकखौ नोंथाङा खमसे खम 14 दिन शेयार खालामबाय था। 14 साननि उनाव नोंथांनि नाम एबा फट'आ थारैनो गुगोल सार्चआव फैगोन। गोबां शेयार खालामबाय थानायनि उनाव गोबां मानसिया नोंथांनि लिंकखौ क्लिक खालामब्ला थाबैनो सार्च रेंकआव फैगोन। बेबायदिनो नोंथांनि नाम सार्च खालामब्ला फट' फैनाय बायदि खनले आपल'ड खालाम बे गुगोल प्लास एप्सनि सिङाव आरो शेयार खालामबाय था। गुबुन गुबुन फट' सोनो हायो, नाथाय मोनसे नामावनो आपल'ड खालाम। नामखौ खनसेनो मोजां लाखि, बार सोलाय सोल' खालामनो नाङा। बिनि उनाव नोंथांनि फट'आ सार्च रेंकआव गावनो गाव फैगोन आरो नोंथाङा खुसि जागोन। बिनि आदब, बिनि अनगायै जेबो राहा गैया बे खामानिनि थाखाय। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअआव लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।